दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। बे भिडिअआनो जादों काहानि आरो बे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांबाय था। फरायनानै नायोब्लासो हमनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना स्किप खालामालासिनो मोजाङै नायलांदो आरो लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, शेयारबो खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैनो हायो। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो।